बे समाव मोनसे दुखुनांथाव आरो बिखा खामथाव मोनसे खौरां। नखर दानाय संसार जानायाव गोनांथि जानायनि आंखालखौ सुफुंनो थाखाय गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनाय उदालगुरि जिल्लानि दैफां सेलमारिनि रामोनदा बर' मुंनि सुबुङा 3 थाखो बिल्डिंनिफ्राय गाहायाव गोग्लैबोनानै जिउ जोबदों। दुखु गोनांसिन बाथ्राया बेसोदि रामोनदा बर'आ सासे 2 बोसोर बैसोनि उन्दै गथ'बो दंमोन। नाथाय 2 बोसोर बैसोजों लोगोसे गावनि बिसि आरो बिमा बिफाखौ हरखाबै अरायसमनि थाखाय नागारलाङो। रामोनदा बर'आ केरालानि सारागुड जिल्लायाव खामानि मावहैदोंमोन। खामानि मावनायाव थाफानाय लोगोआ फोरमायनाय बायदिब्ला रामोनदा बर'आ खामानि मावना फैखांनानै दसे सम जिरायनो होननानै गोजौ फारसे गाखोनानै जिरायहैदों होनना लोगोसे रामोनदा बर'जों गुबुन गुबुन लोगोफोरबो दंफायोमोन। नाथाय हरखाबै रामोनदा बर' मुंनि सुबुङा गाहायाव गोग्लैबोयो आरो देहा फाहामसालियाव लांनायनि उनावनो जिउ जोबो होनना फोरमायहरो। बे समाव मिन्थिनाय बायदिब्ला रामोनदा बर'नि जोबथा देहाया मांगालुर देहा फाहामसालियाव दं होनना मिन्थिनो मोननाय जादों। नखरनि सोद्रोमाफोरा बेनि आबुं मोनथिनोब्ला 9746493829 जानबुं नम्बराव सुलाद लाहरनो हागोनखौ मिन्थिहोनाय जायो। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गाइन'ल'जि, डेन्टेल, इउर'ल'जि, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, अटि, आइसिइउ, एनआइसिइउ एबा पिआइसिइउ आरो आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।